मानगोनां रन्जन दैमारि सार जायखौ जों बुङो गिबि NDFB नि गायसनगिरि आफादगिरि जों बिथांखौ मालाबा बावनो हाया। बिथांनि महर मुस्रि जेब्लाबो जोंनि बिखायावनो जोंनि मेगन नोजोरावनो थाबाय थायो। जों जेब्लाबो गोसोखाङो। नाथाय केसआ आलादा आलादा जानायलाय दिनै नोंथांमोनाबो नुदों आरो बयबो नुदों जे दाख्लैनि जि रिजाल्ट बेयो मोजां नङा। बेखौ लानानै दिनै सुप्रिम कर्टआव खारगासिनो दङ। सुप्रिम कर्टनियाव मा रिजाल्ट मोनो बेखौ जों नेनांसिगोन। लोगोसे जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम, गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जायफ्रा दिनै बिटिआरखौ सालायबाय थादों बिथांमोनखौ जों खावलायो जे जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर आरो जेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ जेन थाबैनो हगारो। नङाब्ला फैबाय थानाय समफ्राव जुदि जों माने गोसोफ्रा गोजोन गैयाब्ला बायदि बायदि महरनि नुजाथियो, बायदि बायदि रोखोमनि जेंनाफ्रा फैयो। बेफोराव जोंबो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय जोंबो मालाबाबो रावखौबो हमथानानै थानो हानाय नङा। बेखौ जों सिगांनो फोरमायनानै लाग्रोखानाय जाबाय। माने दायआ जोंनि जानाय नङा आरो बेफोरो गासैबो गभर्नमेन्टनिनो जाजोबगोन। जोंथ' जेब्लाबो खावलायदों, जेब्लाबो लुबैदों, जेब्लाबो हास्थायदों, जेब्लाबो फोरमायदों दा बिथांखौ एज ए पिस एकर्डनि नामाव, सान्ति सुक्तिनि नामाव बिथांखौ हगारनांगौ। एसेनोसै। फराम अफ NDFBआ खुनु बबेबा पलिटिकेल पार्टिजों लोब्बा गैया आरो बबेबा पलिटिकेल हान्जाया इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBखौ दानानै होआखै। गोबाङा गोबां रोखोमनि बुंनो हागौ, सोरजोंबा दाजानाय, सोरनिबा फाइनान्स खालामनायाव दिनै माबा दं, नाथाय बे नङा। बे कमप्लिटलि नंखाय। जों एक्स NDFBफ्रा गोबाव बोसोर जि गावस्रानानै थाबाय बेयाव NDFBफ्रा गोबां रोखोमनि खस्थ' मोनबोदों। एकर्ड खालामखांनायनि उनावबो दिनै एक्स NDFBफ्रा गोबां गोदाव सोराव जानानै थादों। दा बेफोरखौ जों नोजोर बोदों, जों सावरायलायदों हर सान गोबां बार सावरायै दिनै जोङो बे खस्थ'यै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBखौ खौसेयै जों थानो, खौसेयानो बोलो बिनि सार्थआव जों बेखौ दानानै लानाय जादों। बेयाव सोरबाया बायदि बायदि बुंनायखौ जों जेबो बुंनांगौबो गैया आरो जों जेबो साना। थांनाय जानुवारि 10 तारिखआव जिहेतु NDFBफोर सागानगिरिफोर गासैबो थांजोबदों, बेवहाय धीरेन बर'खौ थांनायखौ नुनो मोनाखै। नोंथाङा मा बुङो? धीरेन बर'नि बेलायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। जों सानो धीरेन बर' बिथाङा गावहा सासे सिगनेटरि हिसाबै बियो बाहेरायाव थानाय मानसि हिसाबै बिथाङा गावसो फ्रियाव थानाय हिसाबै बयखौबो लोगो लानांगौ। जोंथ' लुबैयो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय गासैबो सागानगिरिफोरा ज' जानांगौ आरो ज' जानानै बिथांमोना दिल्लीयाव थांनांगौ। जोंथ' बारबो बुंबाय थानाय जादों। दा धीरेन बर' बिथाङा बहा थांनानै मा खालामदों, सोरजों मा थादों, जा बेखौ जेबो बुंनांगौ गैया आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय बेनि सोमोन्दै बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो।